दिनै बे बिसमुरिनि सिकनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव मटिभेसन आरो केरियार काउन्सिलिं बाहाय क्लास 10, 9, 8 आरो गार्जेनफोर आरो बे फरायसालिनि फोरोंगिरि आरो एसएमसिनि बिबानगिरि बिथांमोन आङो बाहाय फैनानै बिराद मोजां मोनदों खारन बेहाय जि फरायसाफोर दं खोब मोजां बे फरायसाफ्रा इयुनाव साफा साफा मानसि जाहैनायनि खाबु दं बेखायनो आं बाहाय फैनानै बिथांमोननो जे आंनि थोब्ले माब्ले जे माखासे केरियारनि सोमोन्दै बा गावखौ जे खामानियाव थिसननांगौ जोंखौ फरायसाफ्रा जे फरायनायाव गोसो होनानै फरायनांगौ बिनि सायाव माखासे पइन्ट बुंनो मोननानै आं जोबोर मोजां मोनदों आरो आं आसा खालामो बे सिकनाझार बाथौ आश्रम फरायसालिनि फरायसाफ्रा फैबाय थानाय मे दाननि मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हागोन आरो रायजो राजाफ्राबो बिथां फरायसाफोरखौ मोजां गाइडेन्स खालामनानै बिथांमोनहा जा दं जे रिसोर्स जे दं न'नि जे फुंखा गावनि गोसोनि बोलो गावनि मिजिं आसा बेफोरखौ जाहाथे गथ'फोरनो फिसानो जे बिलाइनानै होयो खारन बिलाइनानै होनाय लोगो लोगो बिमा बिफाया जेला गथ'नो बेफोर अननाय मोजां मोननाय बेफोर थांखिफोरखौ बेखेवना होयो अब्लानो जोङो फरायसाफ्रा बा बिथांमोन फरायसाफ्रा गावखौ मटिभेट खालामनो हायो फरायनायखौ जे बारायनो हायो बा गोबां मोनसे बुरजा फरायनानै मोर स्टाडि मोर माने मा होनो जे पावार बेखौ मोननानै बिसोर मोजां रिजाल्ट खालामनायनि खाबुखौ मोनगोन आरोखि दा जों रायजो राजा फोरोंगिरि जोंनि जे समाजनि साननो हनो गोरों जों दिथा लानांगोन जों गथ'फोरखौ जोथोन लानांगोन जोङो फ्राय बेखौ दिथा लायोबा गासै जोङो जय फोरोंगिरि आरो बिमा बिफा समाजनि साननो हनो गोरों जों जुदि दिथा लायोबा गथ'फोरखौ जों मोजां डिसिप्लिन होनो हायोबा गथ'फ्रा मोजां दिगजों थांगोन मोजां आब्रु डिसिप्लिनै थांगोन बेखायनो जों बेखौ जोथोन लानांगोन आरो आं ओंखायनो खावलायनो लुबैयो जोंनि जे गार्जेन लेभेल बा टिचार जों बयबो गथ'फोरखौ मोजां दिगजों लांनो थाखाय मोजाङै बिसोरनो साननो हनो हानायनि परिबेसखौ जोङो खालामनानै होनांगोन दिनैहाय सिकनाझार बाथौ आश्रम फरायसालिया थाखो 8, 9, 10 आरो देग्लाय 2021 मायथाइयाव जे मेट्रिक लिरगोन अनजालु अनजालि फरायसाफोर लोगोसे बिसोरनि बिमा बिफा फरायसालि सामलाय आफाद फोरोंगिरि स्टाफ बेखौ लाफानानै जोङो सिकनाझार बाथौ आश्रम फरायसालिया दिनै मोनसे आयदाखौ लानानै हाबाफारि लानाय जादों बेनो जाहैबाय गोसो जाखांहोनाय आरो जिउ राहा दानाय मटिभेशनेल एन्ड केरियार काउन्सिलिं प्रग्राम बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि फरायसाफ्रा जेनेबा जोंनि फरायसालिया जिहेतु थाखो 10सिमल' दङ बिसोरो अनजालु अनजालि फंबाय बिनानावमोना मेट्रिक पास जाखांनायनि उनावहाय जिहेतु सोरबाया फरायनोबो हागौ सोरबाया फरायाबो जानो हागौ हयथ' सोरबाया जोबथा डिग्रिखौ लानानै गावनि जिउखौ दाहैनो हागोन नाथाय बिनि सिगां जोङो आं सानदों बा जोंनि फरायसालिया सानदों फरायसालि सामलाय आफादा सानदों बा फोरोंगिरि हान्जाया सानदों जे जोंनि फरायसाफोरखौ फर्मेल इडुकेसनजों लोगोसे दा नेमारि सोलोंथाइखौ लानायजों लोगोसे जिउआव जिहेतु जोंहा थांनानै थानो हानायनि थाखाय माबा मोनसे नङा माबा मोनसे राहा प्रफेसनेल कर्सथ' जोङो सोलोंथारनांगोन नङाब्ला जोङो BA MA बा MSc BSc पास जानानै हयथ' जोङो ओरैनो थाहैनांगौ जागोन दा बेफोरबायदि माखासे सिभिल जेनेबा सार्भिसफोर बा जायखौ जोङो BA MA पास जानानै गोबां सरकारि साख्रि जोङो मोननो हाया बिनि थाखाय जोङो माबा नङा माबा मोनसे आयदायावहाय जों रोंनांगोन बिनि थाखाय जोङो बिनिखायनो जोंनि फरायसाफोरखौ जोङो उन्दै समनिफ्रायनो बिसोरखौ जोङो माखासे प्रफेसनेल कर्स लानानै गावनि जिउखौ दानो थाखाय जों दिनै बे गोसो जाखांहोनाय आरो जिउ राहा दानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों जाहाथे बिसोरो इयुनावहाय खुनुबो लामा आन्दायनानै गावनि संसार जानायाव बा गावनि जिउखौ दैदेनलांनायाव जेबो खैफोद आफोदनि मोगा मोगि जाना बेनि थाखाय जों दिनै हाबाफारिखौ लानाय जादों खोब गोजोननाय मोनदों आङो दिनै आंबो जनता फरायसालिमायावनो फरायनानै फैनाय आरो डक्टर मिहिर कुमार ब्रह्म सारा बर' डिपार्टमेन्टनि सासे एस'सियेट प्रफेसार जनता कलेजनि बिथांजों आङो आंनि लोगोआ जेरै दङ थिग बेबायदिनो आङो सारजोंबो लोगो बायदियानोखा बिथांखौ आङो दिनै जोंनि फरायसालियाव लाबोनानै
सासे गाहाय आलासि महरै दिनैनि बे हाबाफारियाव लाबोनो हानानै सारखौ जोङो जोंनि फरायसा आरो गारजेनफोरनि गेजेरावहाय लोगो हमलायनानै जे जिउ राहा दानाय हाबाफारि बा गोसो जाखांहोनाय आरो जिउ राहा दानाय हाबाफारि बे हाबाफारियाव गाहाय आलासि लाबोनो हानानै सारखौ आं जोबोद लाबोनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। सारा जायफोर बाथ्राफोरखौ जों सानस'नो हायामोन, जायफोर बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफोरा बा जोंनि गारजेन बिथांमोनहा मिथियामोन, दिनै बे बाथ्राफोरखौ बे बोसोनफोरखौ दिनै डक्टर मिहिर कुमार ब्रह्म सारा जोंनि गेजेरावहाय बिथाङा जोबोद बेसेन गोसायै जोंनि गेजेरावहाय बिथाङा बोसोन आखारै बा बिबुंथि आखारै होलांदों। दा बेखौ आङो जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों सासे गोरायुं जानानै। आं आसा खालामो बिथांनि बोसोन, बिथांनि बुंथिनाय, बिथांनि रावफोरनिफ्राय जोंनि फरायसाफोरा आरो गारजेन बिथांमोनहा गोसोआव नांगोन। गावबा गाव गथ'खौहाय गावबा गाव जिउ राहा दानो हानायनि जे राहा लामा बेखौ दाफुंनानै लानायाव बिमा बिफाफ्राबो मदद खालामगोन फरायसाफोरखौ। बे बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा गथि गथियै बुंथिलांदों।